दुलाराय बर' हारिमु आफादा सानथामनि हाबाफारि लानानै बे सान्तिपुराव बोसोरारि जथुम्मा बिथांमोना खुंदों आरो दिनै जोबथा हाबाफारि। हारिमु बिथिंजों बर' हारिया गोथां हारि हिसाबै थांना थानो थाखाय जोङो साहस आरो थुलुंगानाय मोनदों आरो कालसारेल आइडेन्टिटि, लिंगुइस्टिक आइडेन्टिटि, बर' राव आरो बर' हारिमु, बेयो मोनसे जोंनि गोथां जारिमिननि मोनसे बाहागो। आरो दिनैनि बे थासारियाव जोंनि आबै आबौ आजै आजौआ जिफोरो ट्रेडिसनेल आरो जेफोर जोंनि folk song, folk dance, folk tales फोथांनानै लाखिबाय आरो बेखौनो जोङो हारिनि सम्पद आरो मोनसे रिसर्स हिसाबै दिनैनि गोदान जोलैया बेखौ लानानै हाबा मावनो थाखाय साहस आरो थुलुंगानाय मोनदों। दुलाराय बर' हारिमु आफादा जोनोम जायामोनब्ला आन्दलननि समाव हारिमुनि गेजेरजों जावरिखांनाय हारिमुखौ जोङो फोथांना लाखिनायजों लोगोसे जोंनि थाखानाय जिखिनि गुबै हारिमुनि बिथिंफोर दङ, बेखौ रैखाथि होनायजों लोगोसे बुहुमाव बर' हारिखौ सिनायथि होनायनि खामानिखौ हारिमु आफादा एबसुनि सोमावसारनाय आन्दलननि टाइमाव खामानि मावदों आरो दिनै मावगासिनो दङ। दा बेखायनो बर'नि गासै बिथिंखौ, मोसानाय, दामनाय देनाय, जोंनि जिफोरो माने दङ, बेफोरखौ लानानै हारिमु आफादा दिनै थांनाय 30 बोसोर खामानि मावनायनि उनाव मोनसे रोखा महर, गथा महर होनो हाबाय। बागुरुम्बाया दिनै मोनसे मेथाइजों, मोनसे मोसानायजों आरो मोनसे आर्टजोंनो गथा महर मोनबाय। बिदिनो बारदै सिख्लानि बाथ्रा बुं, गुबुन गुबुन। दा बेखायनो आं सानो जे दिनै गोदान जि मोनसे ट्रेन्ड फैदों, दिनै आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्सनि जि जुग आरो दिनै 5G, बेयाव गोबां मडार्निटि आरो मडार्न माखासे ट्रेन्डफोर फैदों। दा गोदानखौ जोङो बजबनांगोन, खिन्थु गोजामखौ गारनानै मालाबाबो गोदाननि माने आबुं महरा मालाबाबो सम्भब नङा। बेखायनो जोंनि गोजाम, जोंनि गुबै जिखिनि गासै हारिमुनि बिथिंफोर दङ, कालसारनि जिखिनि बिथिंफोर दङ, बेखौ जोङो रयखना बेखन होनांगोन आरो गोदान जोलैया गोजामखौ, जारिमिनखौ मिथिनांगोन आरो जारिमिनखौ मिथिनानै गोदानखौ जोङो संदाननांगोन। दा बेखायनो गोदान आरो गोजामनि जि मोनसे ट्रेन्ड, बे मेथाइआवनो जा, मोसानायावनो जा, दामनाय देनायावनो जा, बेनि जि मोनसे कन्ट्राडिक्सन आरो कनफ्लिक्ट, बेखौ फोजोबनो, बेखौ फोसाबनो थाखाय हारिमु आफादा खामानि मावगासिनो, मावलांगोन। खालि जोङो पपुलारिटिनि थाखाय बा पाब्लिसिटि मोननो थाखाय बा मडार्निटिनि नामाव जोङो खालि रंजानाय लानो थाखाय जोङो बेबायदि बिथिंखौ नोजोर बोनाङा। खारन अस्ताद कामिनि कुमार नार्जारि, नीलेश्वर ब्रह्म, जोंनि गेजेराव सुलेखा बसुमतारी बायदियाव गोबां बेबायदि साधना आरो पन्डितफोर दङ, जायफोरा हारिमुखौ लानानै, कालसारखौ लानानै गोबां माखासे अबिगथा दङ, साधना खालामदों, बेखौनो सिबिदों, बेखौनो फुजिदों आरो बिनि थाखायसो हारिमुवा दिनै बे महराव मोनदों। दा बे गेदेमा बिथांमोनखौ आं जेब्लाबो श्रद्धा होयो, मान होयो आरो इयुन लामाखौ जोङो हान्थिनायाव जेब्लाबो जोङो मोनसे गोथों आरो गुबै लामाजों दावगालांनांगोन होननानै आं सानो। माब्लाबा जुदि गोजाम जेरै खान्थि गोनां जोंनि हारिमु, बेफोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे सरासनस्रा मालाबा गोदान मुगाजों खामानि मावनो नागिरो, बेनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय दानि इयुननि मानसिफ्रा माबायदि खामानि मावो होननानै मेसेज होयो? ना, साफ्रोमबो आर्टिस्टआ बा साफा साफा आर्टिस्टआ, बेयो मेथाइनि बेलायावनो होन, मेथाइ लिरनायनि बेलायावनो होन, खननायनि बेलायावनो होन बा मोसानायनि जिखिनि बिथिंफोर दङ, दिनै हारिमु आफादा वर्कशप खालामदों। हारिमु आफादा बबेया राइट, बबेया रं बा बबेया जोंनि गुबै, बेयाव गोबां ओनसोल लायै ओनसोल बेयाव डिफारेन्स दंमोन, खिन्थु दिनै हारिमु आफादा बेखौ गथा खालामबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा बैसागोनि सिगां सिगां कालसारनि वर्कशप खुङो, बैसागु मेथाइनि खननायनि बादायलायनायनि, खाम दामनाय, सिफुं दामनाय, बायदिसिना बिथिंखौ लानानै जोंबो यां जेनेरेसननि गेजेराव बे प्रभाबखौ लाबोदों। आरो दिनै हारिमु आफाद, एबसु बा गुबुन गुबुन लेभेलाव जायफोरो हारिमुनि बिथिङाव खामानि मावग्रा पन्डितफोर दङ बा गुरुफोर दङ, बिथांमोननि थाखाय ओनसोल लायै ओनसोल। बे जि फारागथि दंमोन बे दिनै स्र' जाबाय। दा बेखायनो आं सानो जे साफ्रोमबो जायफोर गोदान आर्टिस्ट, मेथाइ खनगिरियानो जा, देंखोमु 1 2 3नि गेजेरजों एबसुआ दिनै गोदान मेथाइ खनगिरि सृष्टि खालामदों आरो दैखुं खुंगुर बसुमतारिया रिभलउसनारि मेथाइ खनदोंमोन। गोदान जोलैया जेब्लाबो नायनांगोन जे क्लासिकेला मा, ट्रेडिसनेला मा, मडार्ना मा आरो जोंनि फक सं, फक डान्सा मा, आरो बेखौ हमथानानैसो जों गोदानखौ निर्मान खालामनांगोन, गोदानखौ दानांगोन। नोङो पपुलारिटि, पाब्लिसिटि, नोंनि माने भिवार्सनि थाखाय जुदि नों मडार्नखौ माने अभार नों फिउजन खालामनानै, फिउजनखौनो जुदि मोनसे जातिनि अस्तित्व, जातिनि बेनो गुबै कालसार, बे फिउजनानो मोनसे जातिनि जोंनो बिनि सिगांनिमोन, बेबायदि दिन्थियोबा हारिनि गुबै महरा गोमागोन, हारिमुनि गुबै महरा गोमागोन, मेथाइनि गुबै महरा गोमागोन, मोसानायनि गुबै महरा गोमागोन। बेखायनो बर'फोरा 5000, 7000 बोसोर सिगां जायफोर पণ্डिता बुंदों, रायजो जादोंमोन, राजा दङमोन, जोंहा राजउलाफाद दङमोन, गावआनो रायजो दङमोन। बेयाव दावहा देरहानायाव मा मोसादोंमोन, मा मेथाइ खनदोंमोन, बा दावहा नांनो थांनायनि सिगां आर'नाइ गाननानै, फालि गानहोनानै मा मेथाइ खननानै बिदाय हरदोंमोन, बा जोंनि रंजानाय बाजानायाव माबादि जोङो मेथाइ बा मोसानाय जोङो खालामोमोन, बेफोरखौ संदाननानै मोनसे आर्काइभ, मोनसे हिस्ट्रि, मोनसे लिटारेचार क्रियेसन खालामनायनि गोनांथि दङ। आरो हारिमु आफादा गोबां मावगासिनो। एकाडेमिकेलि जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दिनै मोनसे लेभेलाव सोसननायनि सिगां आर'नाइ गाननानै, फालि गानहोनानै मा मेथाइ खननानै बिदाय हरदोंमोन, बा जोंनि रंजानाय बाजानायाव माबादि जोङो मेथाइ बा मोसानाय जोङो खालामोमोन, बेफोरखौ संदाननानै मोनसे आर्काइभ, मोनसे हिस्ट्रि, मोनसे लिटारेचार क्रियेसन खालामनायनि गोनांथि दङ। आरो हारिमु आफादा गोबां मावगासिनो। एकाडेमिकेलि जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दिनै मोनसे लेभेलाव सोसननो हाबाय, पस्ट ग्रेजुवेटआव सोसननांगोन। क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स college दङ, बेयाव मिउजिकनि बागैबो बेयाव सरसा जायो, एकाडेमिक लाइनाव बिनि डिग्रि होनाय जायो। गुवाहाटि इउनिभारसिटि, डिब्रुगढ़ इउनिभारसिटि, गासैबो लेभेलाव दुरदर्शन केन्द्रआवनो जा, अल इन्डिया रेडिअ'आवनो जा, जोङो नेसनेल, इन्टारनेसनेल लेभेलाव बिनि पाब्लिसिटि आरो बिनि पपुलारिटि आरो एकाडेमिक आरो प्रसारनि बिथिंखौ जोङो लांनांगोन। आरो बे बिथिङाव जोङो जुदि खौसे खामानि मावोबा थारैनो हारिमु आफादनि नेतृत्वआव साक्सेस जागोन होननानै आङो मिजिंथियो। आथिखालाव जोङो नोजोर होयोब्ला नुनो मोनो जे मोनसे हारिमुखौ फोथांनानै लाखिनोबा कमार्सियेल बिथिंनि गोनांथि जायो। दा बे खेथ्रआव, कमार्सियेल बिथिंनि खेथ्रआव सारा मा परामर्ख होनो सानो? जेनेबा बिनि बिथिङाव मा बुंनो सानो? मोनफ्रोमबो कालसाराव, बेयो दिनै क्लासिकेलानो जा बा दिनै मडार्न संआनो जा, ट्रेडिसनेल संआनो जा, बा मोसानाय मुसुरनाय, दामनाय देनायानो जा, बेयाव कमार्सियेलाबो एखेलगे मोनसे बिथिङाव थायो। आरो कमार्सियेल बा नोङो प्रफेसनेल लाइनाव जों जुदि थाङाब्ला हारिमुखौ जोङो केरियार हिसाबै बेखौ ग्र' खालामनो हानाय नङा। बे बिथिंखौबो जों नायनांगोन। आरो दिनै साउथ इण्डियानि जिफोर मुभि दङ, बिथांमोननि जिखिनि मेथाइफोर दङ, बा नोङो मेइन स्ट्रिम इण्डियानि मेनलेण्डनि बा नोङो हिन्दीनि जिखिनि दिनै बलिउडनिफ्राय हलिउडनिफ्राय लानानै सिनेमानि बाथ्रा जुदि बुङोब्ला, बा आसामनि सत्रिया डान्स, ओरै नोङो भारत नाट्यम, कथाकलि, कथकनि बाथ्रा बुङोब्ला, बे बयबो गावबा गाव ट्रेकजों गावबा गाव मोनसे बिथिङाव बिथांमोना रोखायै फाउन्डेसन आरो साक्सेसबो खालामनो हादों। दा बेखायनो बर' सिनेमानि बेलायाव, बर' माने मेथाइनि बेलायाव, मडार्न मेथाइनि बेलायाव दिनै बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसनाबो खामानि मावदों, हारिमु आफादाबो खामानि मावदों। गावबा गाव आर्टिस्टआ गावबा गावनि प्रतिभा, गावबा गावनि रोंगौथिजों दिनै गावखौ कमार्सियेल एंगोलाव लांनानै गावनि लाइभलिहुड आरो हारिनि हारिमुखौबो रैखा खालामनायनि बिथिंजों बिथांमोना खामानि मावदों। कमार्सियेल बिथिङा नोजोर होनो गोनां, बे बिथिंजों जों गावखौ लांनोबो गोनां दङ आरो लाइभलिहुडजों लोगोसे प्रफेसनेलिजमखौबो लांनो गोनां दङ। नङाब्ला जोंनि साफ्रोमबो आर्टिस्टआ माने सारभाइभ खालामनो हानाय नङा। बिथांमोननि थाखाय इनकाम जेनेरेसननिबो गोनांथि दङ। आरो सासे महरगिरिनि थाखाय, सासे आर्टिस्टनि थाखाय कमार्सियेलाइजेसन, लाइभलिहुडा जेब्लाबो एटाच थायो। नङाब्ला जोङो मालाबाबो सास्टेन जानो हानाय नङा आरो बेखौ बै लेभेलाव लांनांगोन। खिन्थु गुबै ओंथिया जाहैबाय, जाय जिखि मावा मानो एन्टायार। प्रिथिबियाव नाय, भारतनि बिथिङाव नाय, गोबां हारि हारिसा दङ, गावहा बयहाबो गावबा गाव कालसार दङ आरो बे कालसारखौ लानानै बयहाबो खामानि मावदों। खिन्थु उद्देस'आ जानांगौ जे गुबै जि अरिजिन, बेखौ बिथा खालामनानै नोङो कमार्सियेल जि मोनसे नोंनि ट्रेन्ड आरो ट्रेक, बेखौबो नोङो सरजाबफानानै लाङोब्ला नोंनि अरिजिनाबो थागोन, कमार्सियेलाइजेसनाबो बे माने प्रफेसनाबो सोलिगोन। अब्लानिया हारियाबो जेबो खहा जानाय नङा, हारिमुआव खैफोद फैनाय नङा आरो नोंनि जि लाइभलिहुड, नोंनि जि प्रफेसन, नोङो बे दिगावबो नों साक्सेस जानो हागोन। आं बेखौ।